खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं दिप्ति बसुमतारी। गिबियावनो आंनि अननाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बेनोदि बोहैथि मायथाइनि 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा हालामनि दाङारखुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा बर' सावथुनखौ गाजा गोमजायै दिन्थिफुंनाय एबा रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै मोसा बर' सावथुनखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। समसिम नेनानै। गासैनिसिमबो खुलुमबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बे बोसोरनिनो आबुं सावथुन मोसा, जाय सावथुनखौहाय बिथां राजा नार्जारिया सुजुदों आरो बिथोन होदों, बे सावथुनखौनो फैगौ सेप्तेम्बर दाननि 12 खालार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारखुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फिल्डआवहाय दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेनि थाखायनो बै सानखालि नोंथांमोन गासिखौबो फैनानै जोंनि बे मोसा सावथुनखौहाय नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। 12 सेप्तेम्बर खालि अरगें मसन पिकचार्सजों दिहुनजानाय मोसा सावथुनखौ दतमा ओनसोलनि सिङाव थानाय दागारखुथि गामिनि जावलिया देवान फिल्ड क्लाबाव रिलिज खालामनानै होनाय जासिगोन। बेयाव नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा, बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारखुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।